हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबावलायबाय आरो सनाफोर नै आंहा दा मा खामानि मावनो नागिरदों नै बारियाव एसे खामानि मावनो नागिरदों लोगोफोर बारियाव हाबनो सोलाबथारासै दस्रा दस्रि न'नि खामानि मावबाय थानानै खुन्दुं एरि थुनबाय माबाय संनाय खावनायजोंनो सोलाबा नालाय ओमफ्राय नै आं दिनैहाय खुन्दुं थुननाय खामानिखौ दोनथ'नानै नै बारियावसो हाग्रा दांनो नागिरदों आरो सनाफोर लाइ लाफाया हाग्रा दुजोब्बाय आरो ओमफ्राय दांनो सोलाबथाराखै आरो रावबो दांग्रा गैखाया नालाय ओमफ्राय आं दा दांहैनोसै नोंथांमोननोबो एसे दिन्थिलांगोन आङो जोंनि लाफाया बेसेबां देरखो बेखौ लोगोफोर नायलांबाय थादो थांनोसै आं बारियाव सनाफोर थांनोसै आङो बेसेबां देरखो लाफाया बेखौ एसे दिन्थिनोसै ओमफ्राय मा मा मैगं दं बेखौबो एसे दिन्थिलांनोसै आरो सनाफोर इसिबां देरबाय इसोर दाउआ हनै लाफा बिलाइ जि जाफैयो होस दोस दोस होस होस दोस दोस होस सिखारि बिसोरो लाफा बिलाइखौनो खेबसे फैजोबो आरो एसे देरहांबाय लोगोफोर एसे सानथामसोनि उनावनो खाजासिगोन बिथिंजाय मुला बिथिंजाय जोगोनार बिफाङैनो ग्रोम ग्रोम जाहांबाय सामब्राम बिलाइया मुलाखौथ' जानोसो बाबाय थुगासिनो थुबाय आरो एसे गेसें नुबाय मुलाखौ जागासिनो नोंथांमोननो दिन्थिथाराखैमोन आं देग्लाय लाइ लाफाखौ नै दिनैहाय दिन्थिबाय आरो जोगोनारखौ एसे दिन्थिहैनो आङो माब्लाबा बिलाइ जानानै दं बारिना जि मोजां मोजां जोगोनारा जि ग्लब ग्लब जाबाय गुमै गायनाया जोगोनारा ग्लब ग्लब जाजोब्बाय आरो जोगोनारा सेहेराथार सेहेरा बेयाव मटर फोनो आरो बेयाव फोखांबायमोन बारा मोजां रज'वाखै आरो बेयाव मटर फोनो बे बिन बारा मोजां जायाखै बिना दा लाफानि माइसा दांसै आं सनाफोर दिनैनि ब्लगखौ नै माइसा दांनायनिफ्रायनो स्टार्ट खालामसै सनाफोर ओमफ्राय मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै आरो दा नैबे सायाया दांसिनोसै नै सनाफोर आंहा बारियाव नै लाफानि माइसा दांदों हाग्रायासो लाफानि समान समान जालायबाय माला माला ओमफ्राय गांगाखौ हाग्रायाव बांद्राय हाग्रा नङा बाय आङो लाफा फुनानै मैद्रु जानो दोननायखौ बांसिन बबा रोजा फुदुना जाला बांद्राय हाग्रा गैया आरो फुदुना ओमफ्राय नै टमेट' बिफाङाव रज'ना होदों आरो सेमोन बेखौनो दांनानै गेसिं खालामसै आङो दांनो सोलाबाखैमोन सोलाबो
दाग्राबो गैया नालाय गुमैयाबो सोलाबथारा सान्दि दांबाय आङो खुन्दुं थुनायखौ दोनथ'नानै नै सनाफोर लाफाखौ दांखांबाय नै साइज नुबाय हाग्रा खम जानानै नै गेसेंहां नुलायलायबाय नै दांखांजोब्बाय सनाफोर नै सनाफोर आंहा दा नै बेलासिनि साहा फुदुंलायबाय नै साहा लोंसै गाइखेर साहा गोथाव फुदुंबाय आंहा सनाफोर साहायाबो जाबायानो नै साहाखौ लुनानै लाबाय आं लोगोफोर नै साहा लोंसैलाय गोथाव फुदुंनानै लाबाय नै साहाखौ सनाफोर लोंनोसै लोंनोसै बेलासिनि साहा लोगोफोर खामानि मावखां दांखां मोनाबिलिनि साहा सनाफोर जेबो जाग्रा गैया लोगोफोर दिनै गाइखेर साहा मोजां आरो गोथाव लोंबानो नै सनाफोर जोंहा दा नै बिमा फिसा बिफा नै ज' साहा लोंगासिनो आरो साहा लोंखांनानै दालि जहल ओमफ्राय लकेल दाउ फ्राय संनोसै आरो ओंखाम ओंख्रि संनाय स्टार्ट खालामसै सनाफोर दालि जला जाबाय आंना दाउ एवबाय जोंहा संबाय बेनिफ्राय आंनि भिडिअ एसेनोसै बाय बाय